मोगथाङावबो प्रमद बर' जानाय लोंनाय उन्दुनाय जेरावबो प्रमद बर'खौल' बिथाङा रायाबा बखियाबा बिथाङा माने गोजोननाय मोना ओंखामबो उखैया आरो उन्दुलाङाबो बिथाङा ओंखायनो सोरांनायनिफ्राय मोनासिम खालि प्रमद बर'ल' बिथाङा बुंबाय थादों। हाग्रामा महिलारिया जेब्लानिफ्राय पावार गोमा जादों अब्लानिफ्राय खालि सिमाङावबो प्रमद बर' मोगथाङावबो प्रमद बर' खालि प्रमद बर'। प्रमद बर'खौ रायाब्ला बिथाङा उन्दुलांनो हाया आरो ओंखामबो उखैया बेखायनो सोरांनायनिफ्राय मोनासिम खालि प्रमद बर' बुंबाय थायो। बिथाङा मोजाङै मिथियो आरो बिथांनि हानजायाबो मोजाङैनो मिथियो भारत हादरनि बिसायख'थि आय'गा सरकारनि सिङाव नङा। बिटिआर सरकारखौथ' बाद होदो हादरनि सिङावनो नङा भारत हादरनि सिङावनो नङा हादरनि हादरगिरियाबो जेबो खालामनो हाया बेहा हारसिंनो सोलिनो हायो बे रावजोंबो बाहायजाया आरो बाहायनो हाया। जुदि बे बिसायख'थि आय'गा सोरजोंबा बाहायजानायमोनब्ला भारत हादराव बबेबा राजखान्थिया बाहायना सरकार खुंबाय थागौमोन नाथाय बिदि जायाखै। सोरबा बेरेखा हानजायाबो देरहानानै सरकाराव फैनायखौ नुनो मोनदों। बिसायख'थि आय'गा मोनसे थार आरो उदां खामानि मावो बेखौ लानानै हाग्रामाया दाय जाबसिननाय ओंथि गैया। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंदों इउपिपिएल राजखान्थि हानजानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। दानिया फैदो बिथाङा मा बुंनानै हाग्रामा महिलारिखौ फिन जाथाय होदों नैबे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों। दा मोनसे माबा सोलिगासिनो दङ हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्लानिफ्राय पावार गैया जादों बिथाङा माने प्रमद बर'नि अनगायै जेबो माने सिमाङावबो प्रमद बर' मोगथाङावबो प्रमद बर' जानाय लोंनाय उन्दुनाय जेरावबो प्रमद बर'खौल' बिथाङा रायाबा बखियाबा बिथाङा माने गोजोननाय मोना ओंखामबो उखैया आरो उन्दुलाङाबो बिथाङा ओंखायनो सोरांनायनिफ्राय मोनासिम खालि प्रमद बर'ल' बिथाङा बुंबाय थादों। बिथाङा मोजाङै मिथियो बिथांनि हानजायाबो मिथियो जे इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया सरकारनि सिङाव नङा। बिटिआर गभर्नमेन्टनि सिंखौथ' बार होदो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि सिङावबो नङा बियो माने प्रेसिडेन्ट अफ इन्डियायाबो बेखौ जेबो इनफ्लुयेन्स खालामनो हाया। इलेक्शन कमिशन अफ इन्डिया मोनसे इन्डिपेन्डेन्ट अट'नमास बडि बिथांमोना जुदि इन्डिपेन्डेन्ट अट'नमास बडि नङामोनब्ला जोंनाव जे भारताव इलेक्शनफोर खुंनाय जायो बे इलेक्शनफ्राव सरकाराव थानाय हानजायानो देरहाबाय थागौमोन। नोंथांमोना नुदों जे सरकाराव थानाय हानजायाबो जेननानै हेंथा हानजायाबो देरहायो। बे इलेक्शन कमिशन अफ इन्डिया मोनसे अट'नमास बडिखायसो बेबायदि जानो हादों। दा नैबे डिलिमिटेसनखौहाय इलेक्शन कमिशन अफ इन्डिया खालामगासिनो दङ आरो बियो मोनसे फ्रि फेयार मोनसे प्रसेस जादों होननानै जों सानदों आरो जोङो जुदिअ दिनै उदालगुरि लकसभा समस्ति जायैयाव जों दुखु मोनदों नाथाय जोंनि बिटिआर ओनसोलाव 12थाल' एमएलए समस्ति दङमोन दा 12था जानायखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो जों इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ धन्यबाद होदों। आगोलाव 12ल'मोन दा 12 जाबाय बेयो जोंनि थाखाय जोबोद माने मोजां खामानि जादों जोंनि बिटिआर ओनसोलाव आरो जौगानायनि हाबाफारिया गोख्रोंसिनै जासिगोन। बिथाङा पलिटिकेल माइलेज लानो नागिरदों 17 बोसोर थगाय थसि रुलिं खालामलांबाय दा थगायनो हाबावगोन सानदों। बिथाङा जेसेखि होना माने रायजोफ्रा मिथिगौ जे इउपिपिएलआ जेब्लायबो उदालगुरि समस्तिखौनो हास्थायदों। ज' जाफैनांगौ होमबानो जोंना उदालगुरि समस्तिया जानानै फैगोन। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा बिएनि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय बिए थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय बिए अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।